बेयावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आथिखालाव सोलिबाय थानाय दुर्गा फुजानि बा बे बोथोरनि थाखाय गासै बड'लेण्डनि आरो आसामनि रायजो राजानिसिम गाहाम हामलायनायखौ जों बावहरबाय। दिनैनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुबैयै थांनाय बिटिसि बिसायख'थि 2025 मायथाइयाव जालांनाय बे बिसायख'थियाव बयबो रायजो राजाया सान्थिपुर्न गोजोननि गेजेरजों बिसायख'थिखौ एसे एनै नांलाय खमलाय जादोंमोनब्लाबो मोजाङै मोजां बारहोनायनि थाखाय बड'लेण्डनि 35 लाख जनसाधारन आरो 26,58,000 गासैबो भट होगिरि बिथांमोननो गणतान्त्रिक गावबा गावनि मोनथायखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर आरो हामलायनायखौ बावहरो। 26 सेप्तेम्बर 2025 बे सानाव जोङो गोदान मोनसे सरकार दानायनि जि मोनसे फिथाइखौ जोङो नुनो मोनबाय आरो दिनै हाग्रामा महिलारि बिथांनो बिपिएफ दोलोनो बड'लेण्डनि बिटिसि बिटिआरनि रायजो राजाफोरा मोनसे मेन्डेट होबाय आरो मोनसे स्ट्रं मोनसे मेन्डेट होनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै सरकार दानो थांगासिनो दङ। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर बिटिसिनि रायजो राजानि जानानै हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफ दोलोखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जोङो बावहरदों, जोंनि बेस्ट उइसेसखौ जों बावहरदों। थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खावलायबोदोंमोन जे बिटिसि आरो बिटिआर बे बड'लेण्डखौ आन्सलिक सक्ति रिजनेल पार्टियानो स्टेरिं हमनानै सरकार सालायनायनि खामानिखौ मावनांगौ आरो बड'लेण्डनि रायजो राजा बर' हारिनि जि मोनसे सेन्टिमेन्ट आरो इमसन, जोंनि जि इसुस आरो एजेन्डा, बेखौ मावफुंनायाव आन्सलिक दोलोआनो स्टेरिं हमनानै सालायनांगौ आरो दिल्ली आरो दिसपुरा बड'लेण्डखौ सालायनायाव मदद होनांगौ। जिहेथु मोनसे सरकार सालायनो थाखाय थाखा फैसा सिस्टेमनि बेयाव गोनांथि जायो आरो बेखौ नोजोर बोनानै प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां इउपिपिएल दोलो आरो बिपिएफ दोलोखौ ज' खालामनो थाखायबो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खौसे खालामनो थाखाय जोङो गोबां खेब सावरायनायनि गेजेरजों जोङो नाजाबोदोंमोन। नाथाय नाजायै नाजायै मोनसे समाव बे नाजानाया थाबथादोंमोन, खारन सावरायलायनाया मोननै दोलोजों जेरैबायदि जों हास्थायदोंमोन बेबायदि जाफुंफैयाखिसै। दा बेखायनो बिसायख'थिया जालांबाय, बिसायख'थिनि उनाव दिनै रिजाल्ट फैबाय आरो रिजाल्टनि उनाव दिनै हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव गोदान सरकार बिटिआर बिटिसिनि बड'लेण्डनि रायजो राजाफोरा दिनै मोननो थांगासिनो दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय जि सरकार, बे सरकारा रायजो राजानो होनाय जिखिनि प्रतिश्रुति आरो जि 2020नि बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि आद्रा थानाय जिखिनि दफा, बेयाव अनुस्थान प्रतिষ্ঠাन इनस्टिटिउसन गायसननांगौ, मानगोनां रन्जन दैमारि आरो बिथांमोननि जिखिनि सा 6 सिबिआइआव केसाव बिथांमोना दिनैसिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। जोंनि दाबि आरो नाजानाया थागोन, खिन्थु सरकार हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङाबो जाहाथे खामानि मावगोन आरो सिमा बारायनाय, 60था समस्ति दानाय, भिसिडिसिनि बिसायख'थि खुंनानै माने गोहो होनाय, खमथा होनाय, दिल्लीनिफ्राय आर्टिकेल 280नि गेजेरजों डाइरेक्ट फाइनेन्स लाबोनाय, 125 एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव बेखौ लाबोनांगौनि थाखाय काउन्सिल सरकारा जिखिनि इनिसियेटिभ लानांगौ, बे बेलायाव हाग्रामा महिलारि बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्डनि रायजो राजानि जानानै जोङो खावलायो। जोङो बिथांखौ हाबा मावनायखौ जोङो जेब्लायबो हास्थायगोन। आरो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे गोजोन आरो सान्थिखौ जोङो गायसनबाय 2020नि उनाव आरो 2020 सनाव जिहेथु बिथाङा जि समाव एकर्ड जादोंमोन, बे एकर्ड समाव बिथाङा। बिटिसिनिनो चिफ हिसाबै दङमोन आरो बे एकर्डआव बिथाङाबो सासे उइटनेस हिसाबै सहि होदोंमोन। आरो बेखायनो जों खावलायो, 5 बोसोराव खुनु जिहेथु हिंसायारि थासारि जायाखिसै, खुनु गुलि बारुदनि बाथ्रा गैया, एनकाउन्टारनि बाथ्रा गैया, खुनु बेबायदि हिंसायारि थासारि जायाखिसै आरो आर्मि पुलिसनि अपारेशन गैया, जोंनि गेजेराव एना एनि माने कनफ्लिक्टबो बेबायदि थासारि जिहेथु जायाखिसै, बयबो जाहाथे गोजोनै लाखिनायनि खामानिखौ जिहेथु मावबाय, फैबाय थानाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिनि इनिसियेटिभआव पिसआ जेब्लायबो पारमानेन्ट जागोन आरो रायजो राजानो होनाय जिखिनि प्रतिश्रुति, रायजो राजानो जिखिनि बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन, बे कमिटमेन्टफोरखौ बिथांमोना मावफुंनो हागोन। आरो हाग्रामा महिलारिनि सरकारा बर' माहारिबाद, जातियताबाद, जातिसत्ता, बर' हारिनि जिखिनि इसुस आरो एजेन्डा दङ, बिथांमोना बे इसु एजेन्डाफोरखौ केरि फरवार्ड खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जुदि बिथांमोना गोनांथिखौ फिल खालायोब्ला बा जोंखौ खावलायोब्ला, जोङो जेब्लायबो बैबायदि इसु आरो एजेन्डा भित्तित जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौ मदद होनो थाखाय जेब्लाबो रेडि। आरो बे बाथ्राखौबो आङो स्पस्त बुंगोन जे थांनाय समनि सरकारावबो मोजां खामानिखौ जों जेब्लाबो welcome खालामदों, मोजां खामानिनि थाखाय जों धन्यबाद होदों। बे समावबो फैबाय थानाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिनि मोजां खामानि, मोजां हाबा मावनाय, रायजो राजानि जेखिनि बेसिक इसुस दङमोन, मोजांनि थाखाय जों जेब्लाबो welcome खालायगोन, मोजांनि थाखाय जों जेब्लाबो धन्यबाद होगोन। आरो जुदि रायजो राजानि नांनायनि बायजोआव जुदि माबाफोर खामानि ओंखारोब्ला, दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ कारेकसन आरो सोदांनो थाखाय जोङो बे खोथाखौबो सरकारखौ, जिहेथु जोङो जातिय आरो फरायसा आफाद हिसाबै जोंहा बिबान आरो रेसपन्सिबिलिटिया दङ, जों बेखौबो आसि थुनानै दिन्थिनो थाखाय जोंनि जे रल, रेसपन्सिबिलिटि, जों बेखौ मावलांगोन। आं बेखिनि खोथाखौनो बुंनानै दिनैनि जि प्रेस बिबुंसार बेखौ बेयावनो फोजोबबाय। गोरोबथाखौ गनायनाय गनायनि जेबो बाथ्रा गैया। खोथाया जाहैबाय, बेफोरो मोनसे मोनसे राजनितिक एजेन्डामोन। बयबो गावबा गावनि पलिटिकेल सार्भाइबिलिटिनि थाखाय बिसायख'थिनि समाव गुबुन गुबुन समाव खोथाफोरखौ बुङो। खिन्थु खोथाया जाहैबाय जे सरकारनि मुरब्बिया, सरकारनि जाय चिफ जागोन बा सरकारखौ जायफोरा बेयाव दायथ' लानानै सालायगोन, बिथांमोना मोनसे मोनसे सिस्टेम, डेम'क्रेसिनि सांबिधानिक बेबस्थानि मुरब्बि जायो। आरो सिक्स सेडुलनि दा जाय चिफ जागोन, बे बिनि मुरब्बि जागोन आरो बिनि जि माने गारजेना जाहैबाय राज्यपाल आरो सरकारनि गारजेना जाहैबाय सिक्स सेडुलाव चिफ आरो बिथांमोननि काउन्सिल आरो आसामाव आसामनि चिफ मिनिस्टार। बेखायनो भारत सरकारा खालामनाय जायखिजाया गोरोबथा, बे गोरोबथाया सरकारनि पलिसिनि आधाराव जानाय गोरोबथा आरो बे गोरोबथाखौ संबिधानिक जायफोर मुरब्बि दङ, जायफोर सरकारनि हेड आरो बे गभार्नमेन्टनि जिखिनि इनस्टिटिउसन, बिथांमोना बयबो मानिनो थाखाय बायध'। आरो बेखायनो बिथाङा पलिटिकेलि बुंदोंमोनब्लाबो, बिथाङा जिहेथु बे माने सुक्तिनि सासे साखि, उइटनेस, आरो बिथाङाबो दायथ' दङ, रेसपन्सिबिलिटि दङ। फैबाय थानाय समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाया बिथांनिबो दायथ'। आरो बिथाङा खाफाल गोनां होननानैबो जोङो बुंगोन जे 1500 कौटि थाखानि जिखिनि इनस्टिटिउसन आरो जिखिनि इनफ्रास्ट्राकचार गायसननो गोनां दङमोन, भारत सरकारनियाव डिपिआर आरो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जिखिनि जानानै फैबाय, दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि आखाइजोंनो जि 1500 कौटि थाखाखौ एबसु, एनडिएफबि आरो इउबिपिअआ सुक्ति खालामनानै मोनबोदोंमोन आरो प्रमद बर'नि सरकारनि टाइमाव बे प्रपजेलखौ हरनाय जादोंमोन, दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे 1500 कौटि थाखानि इनफ्रास्ट्राकचारनि डेभेलपमेन्टखौ गायसननो थाखाय बिथाङा दिनै खाबु मोनफैबाय। आरो बिनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोला जौगानायनि मोनसे लामायाबो दिनै आरोबाव गोजौ लेभेलाव थांगोन। बिनि अनगायैबो 60था समस्ति जायोब्ला, सिमाया आरो बारायबावोब्ला, बे बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनसे समाव सिमा बारायनायखौ बिर'धि खालामदोंमोन। गोबाङानो बुंदोंमोन जे बेबायदि माने मा होनना बुङो, फेरलेबसे फेरलेबसे सिमा बारायनानै मा जानो? खिन्थु जों नुबाय। जे गहपुराव, बिश्वनाथआव, सुनितपुराव बिपिएफ दोलोआबो गोबां भट मोनदों, बिथांमोननोबो मेन्डेट होदों। दा बेखायनो बे खोथाफोरखौ जोङो बितर्कआव लाबोनाङा। खोथाया जाहैबाय एकर्डआ मोनसे जातीय दलिल। हाग्रामा महिलारि बिथाङा बिएलटि एबसु लोगो नांनानै 2003आव खालामनायाबो जोंनि हारिनि मोनसे जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड। 2020आव जि एकर्डखौ खालामदों, बेबो जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड। आरो बेखायनो नैबे समाव एकर्डनि फिथाइखौ मोनजानायनि सम। जि एकर्डखौ खालामबाय, एकर्डनि उनाव फिथाइ थायहोनो थाखाय, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों खामानि मावबाय आरो दिनै गोदान सरकारा बे एकर्डनि फिथाइखौ मोनजागोन, बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा मोनजागोन आरो बियो मोनसे मोजां माने एचिभमेन्ट होननानै आं बुंनो सानो। आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ बिथाङा मावालासिनो थानाय नङा, बिथाङा मावगोन। आरो बे जोंनिबो आपिल आरो बे बड'लेण्डनि रायजो राजानि सार्थ, बर' हारिनि सार्थनिसो मोनसे एकर्ड। आरो बेखाय बेखिनि बाथ्राखौ आं फोरमायबाय। गोजोन्थों। 125 जाफुंसार होनो थाखाय एबसुआ सोमावसारनाय नोंथांनि पार्सनेल। डेफिनेटलि बे खोथाया स्पस्त जे 5 बोसोराव भारतनि प्रधान मन्त्रिखौ जों खावलायबोदों। बिथांमोना जेब्लाबो बुंबोदोंमोन जे जों नेक्स्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्टखौ लाबोगोन। आरो बे समावनो त्रिपुरानि जेंनाया फैबाय, माब्लाबा मेघालयनि जेंनाया फैदों, माब्लाबा मिज'रामनि जेंनाया फैदों। आसामनि कार्बि, डिमासा आरो बड'लेण्ड, बेयाव आसाम सरकारा बुंदों जोंहा खुनु डिमत गैया, 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनायाव जोङो जेब्लायबो पजिटिभ आरो सरकारखौ जोङो जोंनिफ्राय माने एनअसि, न' अबजेकसन जोङो हरबाय होननानै बुंदों। फैयै फैयै 5 बोसोराव जोङो लुबैदोंमोन जे बे एकर्डनि 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ। नाथायबा थांनाय मनसुन सेसनाव बेखौ बिलखौ पास खालामगोन होननानै गृह मन्त्रिया बुंसेयावबो गोबां माखासे सेसनाव दावराव दावसि जानायनि थाखाय माने बे बिला फैदिया। बेखायनो जोंनि दाबिया जाहैबाय फैबाय थानाय उइन्टार सेसन, डिसेम्बर दानाव जानो गोनां जि उइन्टार सेसनाव बे बिला पास जानांगौ। आरो गृह सचिब गबिन्द महन बिथांखौ जोङो थांनाय आगष्ट दानाव लोगो हमनानै जों बुंनानै फैदों, बिला जुदि पास जायाब्ला बा बिलखौ जुदि लाबोआब्ला आरो बिलखौ लाबोनायनि तागिदायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय आन्दलन खालायगोन होननानै अलरेडि बे आगष्ट दानाव, जुलाइ दानाव डिक्लियार्ड मोनसे जोंनि पलिसि डिसिसन, बे जोंनि थांखि। आरो बेखायसो नैबे बिसायख'थि जोबनाय, बिसायख'थि बारलांनाय, बिनि रिजाल्ट फैनाय, बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्सनाव खामानि मावदों। 125 एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौनि, पास खालामनांगौनि जि आन्दलन, गणतान्त्रिक आन्थोरजयै जि आन्दलन, बियो बिटिसि बिटिआर सरकारनि एगेन्स्टआवबो नङा। खारन बे एमेन्डमेन्टआ बड'लेण्ड सरकारनि आवथायावनो गैया, एक्टियारावनो गैया। बे जाहैबाय भारत सरकारनि एक्टियारनि मेटार, भारत सरकारनि पलिटिकेल डिसिसननि मेटार। जोंनि आन्दलना भारत सरकारनि खाथियावसो जागोन, भारत सरकारखौ नारसिनना दाबि दैखांनानैसो जागोन। बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय, बिथाङा सरकार दागोन, बिथाङा सरकार सालायगोन, बेजों सोमोन्दोआनो गैया। आरो बे मेटारा हाग्रामाजों माने फैयानोखा। बे मेटारा जाबाय भारत सरकारखौ दाबि दैखांनानै जोंनि अधिकारखौ, संबिधानिक जि मर्यादाखौ मोननांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननानै दाबिनायनिसो मोनसे आन्दलन जागोन। बेखौ मानसिफ्रा भुल आरो गोरोन्थि बुजिनानै बे बुंनाय बाथ्रा। आरो जुदि बिला फैयोब्ला जोंहा आन्दलन खालामनो गोनां गैया। बेखौ आल्टिमेटलिथ' सरकारानो मावहैनांगोन, काउन्सिल सरकारानो मावहैनांगोन आरो बिनि सुबिदाखौ बिथांमोनानो मोनजागोन। बे खोथाया गासैबो स्रा स्रा स्पस्त। गोजोन्थों।